Neng neng लोगोफोर नै आङो आलू जहल ओंख्रि संगासिनो दङ आलू और टमाटर का एक पतला सा झोल है आलू जहल से लोगोफोर नाबो गैया बेदरबो गैया मछली भी नहीं है कुछ मीट भी नहीं है वैसे झोल बनाया पतला सा सिंपल सा और इधर है वो भात करेला होता है ना काकरल उसका फ्राई है खांख्रिखला एवनाय ओमफ्राय जाहैदों नै बियो बे ना सनिया ना गोरि सनिया स्वीटी फिफानि ओमफ्राय जोंहा बाथोन देबाय स्वीटी के पापा के लिए ये 2 पीस छोटा छोटा सा उसका रख दिया है क्योंकि वो हेलो एवरीवन वेलकम बैक टू माय चैनल बिनीता बी लाइफस्टाइल नोंसोर बयखौबो दिनै खेबसे बरायफिनबावबाय दोस्तों आप सभी को मेरे चैनल में फिर से स्वागत करती हूँ स्वीटी फिफाया जोंना दाख्लैनिफ्राय माने सप्तासेयानो जानोसै आरो लोमजानानै दं ओमफ्राय मैयानिफ्रायसो एसे मोजां मोनदों 1 वीक हो ही गया है स्वीटी के पापा बीमार था कल से थोड़ा अच्छा लगा है बेटर फील हुआ है तो इसलिए मुझे भी अच्छा लगा है इसलिए मैं आज ऐसे ही ब्लॉग बना देती हूँ सोची आप लोगों के साथ शेयर करती हूँ अभी स्वीटी को भी स्कूल में छोड़ के आ गई मैं अकेले तो नहीं गई स्वीटी के पापा को अच्छा लग रहा था तो वो मतलब मैं भी आज छोड़ने के लिए जाऊंगा स्वीटी को बोल के तो साथ में जाके हम लोग छोड़ के आ गए और मैं जो स्वीटी को छोड़ने के लिए गई जिस ड्रेस में वही ड्रेस पहन के मैं अभी ये कुकिंग कर रही हूँ ताकि 12 बजे लाना है स्वीटी को जब बनाते बनाते टाइम हो जाएगा 12 तो लेने के लिए भाग जाएंगे हम लोग so दा मामिखौबो लायनांगौ नालाय बे ड्रेसैनो दोनलांदोंमोन so बे ड्रेसखौनो गाननानै दङ जाहाथे 12टा जाबानो मामिखौ लायनो आरोखि सानब्रैनिफ्राय क्लास जादों नालाय दा बिदिनो ओमफ्राय आङो संगासिनो दङ संनायखौथ' देखायखाबाय ओमफ्राय माने स्वीटी फिफाया लोमजानानै थानाया सप्तासे जाबायमोन so दा मैयानिफ्राय एसे मोजां मोनदों ओंखायनो मामिखौ बेबो स्वीटी फिफायाबो दोनलांफादों आरोखि आंजों so होमबा नायलांबाय थादो वीडियो को एंड तक देखते रहिएगा और दिखाती हूँ मैं स्वीटी के पापा को स्वीटी फिफा को देखायनोसै आं नै बेचारा मारबा मोनबावबाय मोनाखै खर'आ ए सो के उठने से थोड़ा सा भारी भारी लगता है जनाब को ओमफ्राय नै एल'पेथिकनि मुलि जानानै बारा मोजां मोनैनि हमियोपेथिकनि मुलिसो जागासिनो दं नै बिथाङा होम्योपैथिक का दवाई खा रहा है साथ में लेके यहाँ पे लेके पूरा सा टाइमली ले और आज धूप तो बहुत है बहुत इधर काम चल रहा है उस दिन जो कट के रखा था ना पेड़ हानानै दोननाय बिफांखौ दिनै दालाय दानहोदों बे बनखौ फिसा फिसा थुख्रा खालायहोदों आरो हो और इधर से माही भी काम कर रहा है ये सब जंगल साफ कर रहा है आरोखि ओमफ्राय नै माहिया सान्दुं गोसायाव हाग्रा फुलुंगासिनो दङ नै जाथारलायबाय मिनिनाया शुरू हो गया माही का फिर से पानी पिया लगे नाय ना खालुं मात्र पानी सा खालुं पानी खालुं ए ओंखाम संबाय दुबा कि आजा खालुं ए ओंखाम एवनाय गोजां जादों पुरा सान्दुं दुंनायखाय माहिया दिनै हाग्रा फुना होनसै होननानै साफा खालायगासिनो दं आरोना ओमफ्राय यो अजय माहिनि फिसाला माहि कलर का अजय देवगन है नै ओमफ्राय लोगोफोर दा स्वीटी फिफानोबो ओंखामखौ जाहोखानोसै ओमफ्राय ना भाजां ओमफ्राय मैयानि माने मा होनो आलुजों दाउ बिगुरजों एवनाय दंमोन आरो दिसि दाउनिसो मायाबो माने दिसि दाउ मोनजानायखाय दिसिनि बिगुरखौनो लाबोदों आरो दा बेखौनो स्वीटी फिफायाबो एसे जानोसै होननायखाय होबाय आरो खुगा थावैखाय जाथोंसै साननानै स्वीटी को लाने से पहले स्वीटी के पापा को भी खाना खिला देती हूँ अभी खाने के साथ ये मछली फ्राई ये है आलू के साथ चिकन का चमड़ा विंग्स वो सब हमारे यहाँ पे मिलता है डेली मार्केट में तो वो कल बनाया था वो था थोड़ा सा कल वो नहीं खा पाया तो आज खाएगा बोला तो इसलिए
मुंह का टेस्ट नहीं है तो क्या खाए क्या नहीं खाए ऐसा लगता है ना, सभी को लगता है बुखार होने के टाइम। नै लोगोफोर आंहा ओमफ्राय दहाय साखौ लोंखांखाबाय ओमफ्राय दा नै आं एसे साखौ लोंफिनबावनोसै जिहेतु आङो सा खाबारी नालाय। तो अभी दोबारा से मैं थोड़ा सा चाय बना लिया है, थोड़ा सा चाय पी लूंगी अभी। जब तक स्वीटी के पापा खाना खाते हैं मैं अभी नहीं खाऊंगी खाना, दानो जाथ'आ आं ओंखामखौ मामिखौ लाबोखांनासो जागोन, स्वीटीखौ लाने के बाद ही खाऊंगी। बिराद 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 गाज्रि अयबास साहा लोंनाय, साहाखौनो गारनो हाला, साहाखौनो गारनो हाला आङो, साहाखौनो गोसोखांबाय थायो आङो सोरनाव आलासि जानो थांबा साहा फुदुंखाथार आंखौ नुबानो दे। लोगोफोर दा नै 11:48 जाबाय, मामिखौ लायनायनि टाइमाबो जाबायानो। स्वीटी फिफायाबो जाखांबाय, जाखांनानै दसे रेस्ट लाबाय। स्वीटी के पापा खाना खाने के बाद थोड़ा सा रेस्ट ले लिया है, तो अभी स्वीटी को लाने का टाइम भी हो गया है, 11:48 हो गया है, 12 बजे छुट्टी होगा तो हम लोग लाने के लिए जाते हैं। तो अभी हम लोग लाने के लिए जाएंगे। देखो क्यों बोलते माटिर मानु को माटिर मानु चलो हायो लाइन हागोन हायना हाया सान्दुंआव हले गोसाथार। आप अगर जाओगे तो चलो, आप अगर नहीं जा पाओगे तो कोई बात नहीं, मैं जाके लेके आती हूँ अकेले। थांनो हायाबो थादो दे, आं थांसै फट' हमनानै। हा थांगोन थ' होमबालाय लासै लासै थ' होमबा लायनो थांसै जों लोगोफोर दा। चलो चलो फिसाजोखौ लायनोसै, फैदो दुस्थ'आ। आ गए हम घर, स्वीटी को स्कूल से लेके आ गए। आते ही इसका शुरू फिर से दुकान में कुछ ना कुछ लेके ही आएगी। दखानाव थाथ'थारनांगौ आरो, दखानाव मेथाइफोर लानानै फैखाथारनांगोन, बेनि थाखाय जासुलिया। ओंखाम दुगैनानै गुड गार्ल जानांगौ ना। आंबो एसे फ्रेश जानानै लानोसै लोगोफोर, फ्रेश हो लेती हूँ मैं भी, नहा के फिर मिलती हूँ आप लोगों के साथ बाद में। उनाव लोगो हमसै, दुगैनानै लाग्रोसां, गरम मोनथारबाय बाबा। नहीं दा लोगोफोर आं एसे लासै लासै रायलायबाय, मैं थोड़ा धीरे धीरे बात कर रही हूँ। अभी स्वीटी को भी नहला के खाना वाना थोड़ा सा, ज़्यादा तो नहीं खाया, थोड़ा सा ही खाया, बारा ओंखामखौ बारा जायासै, एसेल' जादों। ओमफ्राय आङो थुखैनानै ओंखामखौ जाहोनानै ओमफ्राय दा फुथुबाय आरोना। ओमफ्राय नै ओरैजाय बोरायाबो उन्दुबाय, बिफायाबो उन्दुबाय। स्वीटी के पापा भी सो गया है अभी, तो दोनों ही अच्छे से सो रहा है। तब तक मैं थोड़ा दूसरा काम कर लेती हूँ। मैंने भी खा लिया है खाना, आंबो जाखांबाय ओंखामखौ। दा फिफा फिसा उन्दुथ'थोंसै ना बिसोरो। ओमफ्राय खामानियाथ' दा जाखांनानै दूसरा काम तो कुछ नहीं है, माही ने कर दिया सब कुछ, बाकी जो था धोना सब वगैरह सुनाय मानाय थोरसिफोरखौ माहियानो सुबाय आरो। ओमफ्राय दा जोङो माहिजों आंजों ओंखाम जाखांबाय नालाय, खाना हो गया, तो अभी माही और मैं तामुल खाएंगे। अभी गय जानोसै माहिजों आंजों। ओमफ्राय गय जायै जायै बैग्रि गाज्रिखौ बासिनानै गारसै आरोना, सेवनायखौ। इसमें जो सड़ा हुआ है खराब वाला कीड़ा लगा है वो सब फेंक के अच्छा वाला को छान के फिर इसका भी मैं अचार बनाऊंगी। तो फिर ये बेर ऐसे ही परा खराब हो रहा है, तो मैं आज ये कुछ काम भी नहीं है, स्वीटी भी सो गई है, तो फिर कोई डिस्टर्ब नहीं है। पिछले साल के वीडियो में डाला हुआ है बेर का अचार, ये वाला खट्टा मीठा और तीखा। तो अभी आज दोबारा से बना रही हूँ, इस साल भी बनाया था, वो खत्म हो गया है, तो अभी दोबारा बना रही हूँ। तो सोचा कि ऐसे ही हूँ तो आप लोगों के साथ शेयर करती हूँ। तो थांनाय बोसोराव बानायनायखौ आं नोंसोरजों शेयर खालायखादोंमोन। ओमफ्राय जायफोर नुवाखै बिनिता बि लाइफ स्टाइलखौ बुनानै नायबानो जाबाय। रियाराव बानायनायाबो आं बुरजा बानायदोंमोन, ओमफ्राय दाख्लिफोर, ओमफ्राय जोबजोब्बाय। दा गोदान बेखौ ओरैनो थास्लायस्लाय बेखौ दा बैग्रिखौ बानायसै आरोना। नै लोगोफोर बैग्रिया बासिखांबाय, ओमफ्राय ओरैबायदि एम्फौ जाबायमोन ना सिङाव,
सब कुछ कुछ कीड़ा लग गया था और कुछ कुछ मतलब सड़ गया था, सिंगाव गेसाव बायदि जाबायमोन ना। सिर्फ इतना सही हुआ है। तो फिर अभी मैं इसको अच्छे से पहले धो लूँगी और क्या क्या सामान साथ में चाहिए वो भी मैं ले लेती हूँ रेडी करके। ओमफ्राय बेखौ सुनानै मा मा नांगौ बेखौ लानोसै आरोना। ओमफ्राय नै बैग्रिया बिसिम जाबाय। नै नांगौखिनिखौ आं दा लाजोब्बाय लोगोफोर। मैंने सब कुछ रेडी ले लिया है। ये काली मिर्च, गोलमरिच और पाँचफोरनबो लाबाय और धनिया का बीज, दुंदिया बेगर और ये आधा किलो गुड़, आधा केजी गुड़ लाबाय और तेजपात और सूखी मिर्च, तेजपातजों बानलु गोरानजों और सौंफ भी ले लिया, गुआ मुड़ीबो लाबाय और जीरा, गोटा जीरा भी ले लिया, गोटा जीराबो लाबाय। इधर मैंने यहाँ पे कटोरी में पानी ले लिया है थोड़ा सा, जितना मुझे चाहिए। उसमें गुड़ डाल के मैं भिगो के रख दूंगी। बेहाय गुड़खौ हाफ्लेनानै सोमनानै दोनसै, दा बैग्रियाव सरनानै होनसै, बाद में इसको छकनी से छान के डालेंगे। और मैं आज बेर का अचार चूल्हे में बाहर ही बनाऊंगी। तो फिर मैंने कढ़ाई बिठा दिया है, अरदाबाव आङो साराय जानबाय और जरायबाय है। और मैंने बेर को भी अच्छे से धो लिया है, बैग्रिखौबो मोजाङै सुनानै लाबाय। ओमफ्राय थाव, वेनिगर, ओमफ्राय संख्रि, तेल, वेनिगर और नमक भी ले लिया है। और इधर मैंने एक छन्नी ले लिया है, साखिनी को लाबाय, माने गुड़नी दैखौ साखिनो थाखाय, वो गुड़ का जो पानी है उसको छानने के लिए। ओमफ्राय नै सारायाबो दुंबाय, कढ़ाई भी गर्म हो गया है। अभी ये जो सब है ये सब डाल दूंगी। बे गासिबो जिरा गथाफोरखौ होजोबनोसै एवथ्रमनो थाखाय। ओमफ्राय दिनै हरे केमेरामेन गैया, केमेरामेना लोमजागादानसो नालाय, बेखायनो केमेरामेनखौ लाफाथ'वासै। तो आज मेरे साथ कैमरामैन नहीं है, कैमरामैन को थोड़ा सा रेस्ट दे देती हूँ। अभी अभी ठीक हुआ है ना बुखार से, तो इसलिए अभी अकेले ही मैं आज का जो ब्लॉग है अकेले ही बनाऊंगी। देखती हूँ कैसा होता है। ओए सिखारबाय, उठ गया, हो गया मेरा सिखारबायानो। रा तो ये तो हो गया है, ये थोड़ा ठंडा होने देती हूँ मैं निकाल के। फटाफट से स्वीटी को थोड़ा देख के आती हूँ। जी जाल्ला का स्वीटी उठ गई है, तो मुझे बुलाई जाना पड़ा उधर ही। मसाला रोस्ट हो गया था, फिर मैंने उतार लिया, फिर भाग गई मैं। खांलाबायनानै खालामथारबाय आं मामि गाबज्रिनायखाय। ओमफ्राय नै मस्ला लानोसै, रुनुखौनो दा केमेरामेनाबा माला लोमजागागोनहाय। स' आलु गोरानखौबो आङो एवनानै लानोसै नै। ओमफ्राय ओरैजाय माहिखौ मा होनो गलमरिच देहोदों, गलमरिच बेयाबो देलायबाय, न'आव थांसिगोन। घर जाएगी अभी। वो जो काली मिर्च है वो कूटने के लिए दिया है माही को। तो फिर अभी मैं ये ड्राई चिली जो है ये भी फ्राई कर लेती हूँ, मतलब रोस्ट कर लेती हूँ। बेखौबो एवथ्रमनानै लानोसै आरो, एवनानै लानोसै आरो। मामि सिखारबाथाय आंहा जि जारला जायोना, मामिखौनो सिरि मोनजानो गिनानै आङो हाखु दाखु खालामदोंमोन, सिखारनानै होबायानो। नै बानलुआबो खामफ्राम जाबाय। मिर्ची भी हो गया है, इसको भी अभी पहले उतार लूंगी। ये हो गया है लोगोफोर। दा आङो सारायखौ जानफिनबाय। दोस्तों मैंने कढ़ाई फिर से बिठा दिया है। अभी मैं यहाँ पर तेल डाल दूंगी। थावखौबो होनोसै। ये सरसों का तेल है, थाव गुबै एसेल' होनांगौ, बारा होनाङा। थोड़ा सा ही दूंगी, ज्यादा नहीं डालूंगी। तेजपातखौ होबाय, ओमफ्राय बैग्रिखौबो होनोसै। बेर भी डाल देती हूँ। थोड़ा सा नमक डाल दूंगी, एसे संख्रि होनोसै बेहाय। टेस्टा एसे मोजां जायो संख्रि होबा। लोगोफोर ओमफ्राय आं दा बेहाय नॉर्मल संख्रिसो होदों। अभी मैंने नॉर्मल नमक ही डाला है। काला नमक होने से वो डालती, वो ज़्यादा टेस्टी होता है। काला लबन थायोबा बेखौ होगौमोन आं, बे बांसिन टेस्टी जायो। दा गैयामोन, अभी नहीं था तो इसलिए नहीं डाल पाई। गुरनि दैखौबो होनोसै।
नै लोगोफोर गुरनि दैया आङो हारसिंसो माबानायखाय लासै लासै सरनानै होनोसै। बे गुरनि दैखौ होनायखौ खेबनो एसे दिगदार जायो। अकेले नहीं हो पा रहा है तो स्वीटी के पापा को थोड़ी देर के लिए बुला लिया मैंने। तो भाई नैलाय गुरनि दैया लोगोफोर दा बेखौ होजोबनोसै बाहाय माने गुरावबो मैला थैला थायोना बेखायनो दैजों गलायनानै सरनानै होबा मोजां जायो आरो। सो गुड़ के पानी यहाँ पे डाल दिया है और यहाँ पे जो मैल वगैरह है छन्नी से ये सब अटक जाएगा, तो इसलिए छानना भी जरूरी है। और उसके बाद अभी इसको अच्छे से बॉईल होने देते पहले। जहाँ मोजां गोदौगासिनो दङ नै लोगोफोर, बहुत अच्छे से उबल गया है। अभी ये थोड़ा सा पानी कम हो जाएगा, उसके बाद मसाला जो है वो डालेंगे। इसीलिए रानबाथाय मस्लाखौ ओमफ्राय नै रोस्ट खालामनाय मस्लाखौ आङो ग्राइंड खालायनानै लाबोबाय बैग्रि गोदौगौमायनि। जब तक बेर बॉईल हो रहा है मैं रोस्टेड ये जो मसाला था ये ग्राइंड करके लेके आ गई। दा दैयाबो इसे रानहांबाय लोगोफोर, थोड़ा सा पानी सूख गया है। तो फिर इसी पॉइंट में अभी मैं मसाले सब डाल दूंगी। सिर्फ वो काली मिर्च का वो बाद में डालूंगी थोड़े बाद। नैबे मस्लाखौ होबाय ओमफ्राय गलमरिचखौ एसे उनाव होनोसै। दा माने मस्लायाबो एसे मोननांगोन ना, माने बैग्रियाव हाबनांगोन, बेखायनो होग्रोबाय आरो बेखौ मोजां गोदौथोंसै बियो। काली मिर्च भी अभी डाल दूंगी मैं। दा लोगोफोर आङो बेहाय मुख्रानै भिनेगारखौ होना होनोसै। भिनेगारखौ यहाँ पे 2 कप डाल दिया है। अभी मेरा हो गया है, इसको मैं उतार लूंगी अभी। बाद में ये ठंडा होने से और सूख जाएगा। दाहाय गुसु जाबा राथा जागोन, ओंखायनो आं बोखांनानै लानोसै दा। दा लोगोफोर आङो बैग्रिखौ अदाबनिफ्राय खांबाय। चूल्हा से मैंने उतार लिया है। मेरा बेर का अचार बन गया है। अभी इसको ट्राई करूंगी। केले का पत्ता बिछा दिया है, थालिर लाइ बलायलायबाय बैग्रिनि आसारखौ जानो। नायदो लोगोफोर बिसिबां गोथाव नुखाबाय। नै लाबाय, दा माखौबो जाहोहैनोसै। गोथाव बिराद गोथाव। गोलोम बोथोरनि बैग्रि खाजि जानाय दै गांहाबदों जों। गोसा थिब जाथारदों। आंबो जानायसै। गोलोमजोबलायलायबाय आङो एकदमबारे। ओरैबायदि गोथाव, पेकेट बानायनानै फानबा फुरा बिक्रि जाखागोन। मामिया जानो हायालै नों मामि दे गोसामा बैग्रिखौ जाखायाना नोंलाय। दा लोगोफोर जोंहा माजों आंजों थिगसे जाबाय। मायाथ' लास्रो जालायबावबाय ने, सोलाबावबायसो। बे जागासिनो दं आसोला। खदै गलायलायोना। हाय आंनि फिसाजोनि आइनि लोगोफोर। दा लोगोफोर मायाथ' जाबाय थिगसे, दा आंबो जाबाय थिगसे। दा बैग्रिया सारायाव गुसु जागासिनो दं। जोङो गुदुं गुदुङावनो जाबाय। गरम गरम ही हम लोग ने खा लिया, वेट नहीं कर पाए। तो जब भी ठंडा होगा तब कंटेनर में भर के रख देंगे। जब जिसका जैसा मन हो खा लेगा, दाल के साथ हो या ऐसे ही। गर्मी के टाइम लेने आ जाइए। हम
100 ग्राम बोतल में 200 रुपया बेचेंगे हम ओमफ्राय लोगोफोर गुसु जाबा बयेमाव सोनोसै दा जों जाखांबाय बिराद गोथाव जामारदों लोगोफोर सानसुथिरफ्राव मा जानो मानो मोनबा खालाम खैलोम मोनबा गोखैफोर एसे गोसाफोर जानोसै सानबा होमबाना जादो आरो बेखौ ना रात को खाने के साथ और खाएंगे तो अभी मैं ब्लॉग वीडियो ये पर खत्म करती हूँ बाय तो बाद में फिर मुलाकात होगा नेक्स्ट वीडियो में का एक्सप्रेशन देखो मुंह का जब अच्छा लगता है ना ऐसे तो फिर ठीक है दोस्तों नेक्स्ट वीडियो में फिर मुलाकात होगा नेक्स्ट वीडियो लोगो मोनफिनगोन लोगोफोर बाय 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 बाय